खुलुमबाय आंनि गासै लोगोआरि लोगोफोरखौ आंनि गोसो गोरबो जिउजों बे निताराम नार्जारी इउटुब चेनेलाव बयखौबो आरो खनसेबाव खुलुमनाय जासिबाय। खुलुमबाय। अब्ला आं लोगोफोर दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबाय। बेनो जाबाय आंनि चेनेला दासिमबो ग्र' जानो एबा दासिमबो साबस्क्राइबफोरा खम जानानै दङ। बेनिखायनो अननानैहाय नोंथांमोना मदद होनो गोसो जादोंब्ला एबा अननो गोसो जादोंब्ला नोंथांमोना अननानैहाय बे चेनेलखौ सापर्ट खालामफायो। अननानैहाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानैहाय साबस्क्राइब खालामनानै होयो। मानोना दिनै दासिमावबो चेनेला दुरबलथायावहाय दङ। बेनिखायनो अननानै नोंथांमोननिसिम आङो रिकुवेस्ट खालामदों। अननानै नोंथाङा भिडिअखौ नायगासिनो दङब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। मानोना नोंथांमोननि हेफाजाब नांगौ, नोंथांमोननि अननाय नांगौ। मानोना नोंथांमोननि हेफाजाब नङाब्ला रावबो हारसिङै खामानिखौ मावनो हाया। एग्जाम्पल हमनानै लादो, दिनै गंसे दंफाङा जुदि हारसिङै नारोब्ला बे दंफांखौ बे हारसिङै मानसिया बोलो थोजाबा, बेनो लोगो नांगौ। जेब्ला सासे मानसिया बे हारसिङै नारबाय थानाय लोगोजों नारफागोन, अब्ला बेनि सासेनि लोगोजों आरो बेनि लोगोजों अब्ला बे सानैनि बोलोआ बेसेबां जागोन? अब्ला बे दंफांखौ नारनो थाखाय थारैनो गोरलै जागोन। बेनिखायनो अननानै आङो हारसिङै खामानि मावनो हायैखाय नोंथांमोननि बोलो नांगौ। नोंथांमोना नोंसिनि बोलोखौ गावसोरनि बोलोखौबो होफायो। बेनिखायनो अननानै नोंथांमोननिसिम आङो बेखौनो गुरैयै बोसोर गारदों। अननानै हेफाजाब खालामफादो, सापर्ट खालामफादो। बेनिखायनो आङो गुरैयै आखाइ खबजोबनानै खावलायबाय। अननानै नोंथांमोननि अननायखौ होयो। मानोना दिनै अनलायनायानो बुहुमाव मोनसे बाथि बायदि, मोनसे स्रां। अननायानो नोंथांनि मोनसे सैथो, अननायानो मोनसे गुबै धोरोम, अननायानो जोङो जोबनायाव बे बुहुमाव जेसेबांखि जोरनानै दङ, बे बुहुमाव जेसेबांनाखि दोनदों सोरजिगिरिया, बिसिम जोङो बे अननाया दङब्ला, अननायखौ नोंथाङा हेफाजाब होदोंब्ला, बुहुमाव सोरखौबा नोंथाङा गोबांथार हेफाजाब होबोबायब्ला, सोरखौबा नोंथाङा गोबांथार अननायजों मदद खालामबोबायबा, अब्ला नोंथाङा बे अननायजोंनो बै सोरगोआव थांगोन। अननायजोंनो नोंथाङा बै आलो गोजोन सोरगोआव सहैगोन। बेनिखायनो अननायानो देरसिन। अननायनि अनगायै जोंहा आरो जेबो गैबावलिया। नोंथाङा बिजिरनानै नाय, अननायनि अनगायै जोंहा माबा दंबावो नामा? जेबो गैया। मानोना इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि। बेनिखायनो जों इसोरखौ गिनानैसो जोङो अननांगौ। इसोरखौ गिनानैसो जोङो हेफाजाब होनांगौ। इसोरखौ गिनानैसो जोङो गावजों गाव हेफाजाब होलायलायनांगौ, अनलायलायनांगौ। अब्ला हामबायसै आंनि लोगोफोर। आङो भिडिअखौ गोबाव खालामलिया। बेखौनो गुरैयै खावलायबाय। मानोना नोंथांमोननि हेफाजाब नांगौ आरो नोंथांमोननि अननाय नांगौ। गोजोनथोंसै। थेंक इउ।